खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर'ब बाजार आरो बरजार ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां नंगौ बे समाव हाग्रामा महिलारि थामहिनबा बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो बे समाव उदालगुरि जिल्लानि माखासे मानि ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो थाखाय थांखि लादों आरो बे थांखियानो जाहैबाय एबा थांखिफोरनि गेजेराव जाहैबाय बर'ब बाजारनिफ्राय बरजार एबा बरजारनिफ्राय बर'ब बाजार फैनाय धनस्रीनि दालांखौ बे समाव बानायनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बे अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजानि थाखाय बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन आरो गोबां रायजो राजाफ्रा बे दालां बानायनाय हाग्रामा महिलारिनि बेबायदि एबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारनि बे थांखि लानायखौ ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों बे समाव फिन फोरमायबावोदि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बर'ब बाजार आरो बरजार ओनसोलफोरनि थाखाय एबा बरजारनि रायजो राजाफोरनि थाखाय बे समाव जोबोरैनो गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन गोलाव बोसोर रायजो राजाफोरा बे बर'ब बाजारनिफ्राय बरजार एबा बरजारनिफ्राय बर'ब बाजार थांलाय फैलाय एबा हान्था मेलायाव गोबांनो जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन नाथाय बे समाव बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि बे रायजो राजाफोरनि बेफोरबायदि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय गोबां मानि कौटि रांनि बे दालांखौ बानायनो थाखाय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बर'ब बाजार ओनसोलाव बे दालां बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारि लाबाय आरो बे गायसननाय हाबाफारियावनो बे समाव बिटिसिनि एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रेस मुसाहारि बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिजों लोगोसे बिटिसिनि सीएम गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लायो बे समाव फिन फोरमायबावोदि बर'ब बाजार आरो बरजार ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां गोलाव बोसोरनिफ्रायनो हान्था मेलायाव जेंनाजों मोगा मोगि जानांनाय बर'ब बाजारनिफ्राय बरजार थांनाय धनस्री दालांखौ थाबैनो बारायनो थाखाय बे समाव अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बे समाव नुनो मोननाय जाबाय दानिया फैदों बे रायजो राजाफोरनि जेंनाखौ मावफुंनो थाखाय माबोरै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदोना लादिनि আজি চাওক আপোনালোকে আমাৰ বিটিসি বাকী ৰাইজে ইমান বিশ্বাসী আমি এটা দলং ফাউণ্ডেশ্যনৰ কাৰণে গৈ আছো এতিয়া ধনশ্ৰী নদীত না 1 টাকা পয়সা আছে না কিবা আছে তথাপিও আমার উপর এনেকুৱা বিশ্বাস বিনা পয়সাত আমি আজি দলং একটা ফাউণ্ডেশ্যন দিব তাৰমানে পয়সাটো পাব 100% সবেই বিশ্বাস এনেকুৱা কাম কৰিব লাগে